जाजोब्बाय लै रांखो मैया जोजानायनि माबायालाय साला बेरे सावनो नागिरदों जों बे गाहायाव दङ बेरेया दंफां सिङावहाय मावथेना हरनांगौ नाय खाथियावनो बेरेया गुदुं सिङावनो बे गुदुं सिङावनो बरिया गिदिर नायनायावल' फिसा नुदों नै जिगाबजों आसोलानो जोंना गिथारथा हायखां माबानो माबा नांगौ सिङाव गारथ'बोदोंलै एसेनो थब्लाखौ ओरै माबा खालाम गथा खालाम गथा खालाम दे खयथा जाबायलै बाय गोग्लैला माथो सानदुंआ बिमा माबाजोबथों औ बैजों हरदे खोलाहा दे सुखादोनो जे बुंले बियो आंनि बेरा गोख्रै हाखावदो बै गोजौनिबो लियाबो औ आं थुब्रेयाव उदों बै सुखानांगौ थाखादो मोनखाबाय गोजौआव सुखा औ सिखाबो बवासै नामा माबानायनि बे बिसा जग'जों एसे बांद्राय सावबाय गुवारथार नामा हरैबो दंबावो नामा आलदा हरै साबदोंलै हावथाय बर' माहारिया हरै साबदों हरैसो साबनाया बिमाया नै बिमाया बिमाखौनो बानायाखै जिउ जाफैबाय दाने माखासे अनासो नैबो गाहायाव होना होदो गाहायाव औ याव बे नैबे जिगामा होथुमदो आं जाम्बा रायलायनाया दंबावो ना माथो गियासो खानो जोबबाय ना सानो साथाम मानसि ओंखारदों ने नोंसोरखौ सानै ओमफ्राय नङा नोंखौसो सानै जाबाय दा ओमफ्राय बे गोलै सासे आलासिया खौबो मावदों बैयावसो जिरायबाय थादोंमोन ना इयो माबा खमला बागानाव ओमफ्राय थांनानै जोहैबाय मालाय गेम गेलेबाय थानायावनो सायाव दोनदोरा दे जि ओमफ्राय गारलानि दहानि बेखौ गाव जाजोब्बायलै रांखो मैया जोजानायनि माबायालाय साला लगे लगे 20 थाखा देख'नायालाय बेरेया थांनायाव 20 थाखा थांखादों जोजाना मोनजानाया थेब्ले जाबाय नैदि जाजोबनांगौ गांसा आं जाहां जानांगौरा इदलासो मोजां जानो बे गेब्लेयोसो गेब्लेयो मा गां सुहां जानांगौ ने
ya बै माबा दंना गुग्रा बिफां गेदेर मा होनो ने बेवहाय मेरला मैदेरला दङ दैया गोलैल'मोन गिदिर गोनाङा मै दं खर'ल' बेयावहाय माबानियावहाय बे बारदै बायसननाया माबानाया हा बे दह्लाया Tin kiji. Udah isi. Mana beri buat? Mau dah. Kasih nak mobil sikit apa buat? Này cũng đưa ra nè. Trời ơi. Thì cái gì Mấy cái này nè. Kìa lấy. Dùng một lý. Sao bên phải xin hoa nụ đúng không? Ra cái này nụ xí, nó cảm chắc là mà này một khẩn. Ay bà này cả xin không này rồi này cũng tên Nó nụ khẩn chiếc làm sao đi lấy ra? Ayo kau nak banding kita dah kena selai. Kalau jindang, kita dengar macam ni nak siap. Là không thành được là bao. Dindang mana Kibli hơi chứ mà xin nó hủ khan ơi. Phải ghé mà rất khá là mà go. Akhai jung apa lah bu? Garba Garba jung lah bu buye. Kebe garba lah bu jing khalam khayo. Rồi giàu khăn. Số mặc lắm. Posi जा बाय दा. बेबायदि गोलैफावो सोर गनांगौ लाखन खानायसिमा आयु खम बिमा ओंखारबाय हनै गारजाला बे बबेसो बे रंजोबनांगौमोनला